जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं सानदोंखि मोजां खामानि मावलाङो जाहाथे आं बे गेदेर पस्ट एसे मोनदों बेखौ आङो कलेजनि थाखाय मोजां खामानि मावलांनो नाजागोन आरो आंनि लोगोफोरखौ बुंनो सानदोंदि माने आंनो सापर्ट हो आरो आंजों क'पारेसन खालाम आरो हानायमानि आंनो हेफाजाब हो आं बिसोरजों सानफ्रामबो थाफानो बेखौ आं खोथा होदों। नोंथांनि मुङा लुइस दैमारि B.Sc फार्स्ट सेमिस्टार। नोंथाङा आगोलाव हाई सेकेन्डारि लेभेलावबो नोंथाङा GS जाबोफेरबाय नामा? आं जाबोफेराखै बिदि फार्स्ट टाइम आंनि बे खिन्थु आं नाजागोन बेखौ आं होनदों। थांखि बिदि गैया आंना फर्थ बिदि जायाखै आंना डाइरेक्ट बायपास जाखादों। आंनि एगेन्स्ट होदोंमोन खिन्थु जोंनि बे कलेजाव इलेक्सननि GS नि थाखाय माने रल नाम्बारजों लानाय जादों एटेन्डेन्सजों थ' आंना डाइरेक्ट बायपास जादों। होननाय दं लोगोफोरनिसिम मा बुंनो सानो? लोगोफोरनिसिम बेनोखि आंजों सानफ्रामबो थाफा आरो आंनो हेल्प हो आंबो बिसोरजों सानफ्रामबो थाफागोन। जितु नोंथाङा गिबि खामानि आं नुनाय माने बेयाव नुनो मोनदोंदि आं ड्रिंकिं वाटार बारा इदि मोजां नङा आरो आं जेखि हस्टेलनि थाखायबो एसे मोजां खामानि मावलांनो सानदों। आवगोलनिफ्रायनो दंबाय थायो बे बारा जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा हस्टेलनिया बारा बिदि मोजां नङा थ' आं सानदों हस्टेलनि थाखायबो एसे मोजां मावलांनो लोगोसे कलेजजोंनो एसे मोजां बिदि लायोबाथ' आं एक्सनखौ लागोन। आंनो बारा बिदि लाफेराखै आरो सोरखौबा लानाय नुबाथाय आं जोबोद गेदेर एक्सन लागोन। आंनि मुङा तिलक गयारि आं B.Sc फिफ्थ सेम फिजिक्स मेजर आंना। मा मुं होनदों? तिलक गयारि। जितु नोंथाङा दिनै देरहासार जाबाय प्रेसिडेन्ट हिसाबै मा फोरमायगोन? आं माने ओरैनो एक्सपेक्ट खालामाखै आरो ना माने प्रेसिडेन्ट पस्ट गेलेगोन बाव फैनानै BH कलेजाव होननानै माने आं सानाखैमोन बेबायदि गेलेगोन खालि आदामोन दंमोन ओमफ्राय आंनि फेल' मेट्स होनदों जे नों गेलेदो ट्राइ खालाम खेनसे हागोन नोंना गासैजोंबो हारसाफोरजोंबो एसे बेस्ट दङ ओमफ्राय बिनि थाखायनो उपाय गैयाव गेलेनांबाय आरो। नोंथांमोननि जेकब बे जेनदों होनबा माने बेथ' कलेज ना इलेक्सन मेनार जेननाय देरनाया थाखायो जिहेतु बे नेक्स्ट टाइम गेलेगोन अबेबा गेलेबा देरहानो हागौ गावनि उइससो बियो। आगोलाव बिदि गेले दिस इज फार्स्ट टाइम बे फार्स्ट टाइम माने फिउचाराव पलिटिशियान जानायनि सिमां दं नामा? फिउचाराव पलिटिशियान जानाय फिउचार दाबा गैया इच्छा गैया माने आं माने फार्स्ट अफ अल आं सानदोंखि माने सोबनाबो प्रब्लेम थायो माने स्टुडेन्टफोरना नाथाय थांनानै कलेजाव थांनानै रावनिबो आवगोलाव बुंथिनो हाया खोथाफोरखौ स' बिनि थाखाय आं माने कलेजनि करिडराव माने मोनसे कमप्लेन बक्स बानायगोन बेयाव जिहेथु गासिबो गावबागाव प्रब्लेमखौ लिरनानै बाव सोना दोननो हागोन ओमफ्राय एभ्रि उइक आं नायनो सानदोंखि बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो ट्राइ खालामगोन। नोंथांनि हान्जाया साबैसे बिजाथि होदोंमोन आरो नोंथांनि हान्जानि बेरेखा सोर? साथाम बेरेखायाव मा हान्जामोन बिसिना? टिम दंमोन नामा? टिमनि नाम? माबा आसु ओमफ्राय नोंसिनिया? आंना BSLA। औ नोंथांमोननि BSLA टिमा देरहानो हाबाय? औ जों हस्टेलबो दंफायोमोन हस्टेल आरो BSLA माने आवगोल माने लास्ट इयारनिफ्राय जिमान हस्टेलजों आरो जोंनि BSLAजों इमान बन्द जादों कि इसोरबो जोंखौ गारनो नागिरा जोंबो बिसोरखौ गारनो हाया बेबायदि खोथाया। नोंथांमोननि टिमनिफ्राय साबेसे बिजाथि होदोंमोन? जोंनि टिमनिफ्राय माने ओरैनो BSLAनिफ्राय 7 होदोंमोन सानैया मोननै पस्टआव इनभेलिड जाबाय ओमफ्राय मोनसेयाथ' बायपास देरहाबाय मोनसे आं गेलेबाय दिनै मैया गेलेनायनिफ्राय दिनै रिजाल्ट मोनबाय। जिहेतु नोंथाङाबो देरहासार जाबाय माने एबार मा मोनसे मावदों आरो ना आसे प्रेसिडेन्ट माने कलेजनि एसे रुलखौ सोलायनो सानदों आरो ना माने सापज एबारथ' बांसिनानो साइन्स केन्डिडेट जादों नालाय स' बिकज अफ एटेन्डेन्स नालाय बिनिखायनो एभ्रि इयार बेस्ट डिपार्टमेन्ट अफ द अवार्ड बेबायदि होनो सानदों जे टिचारफोराबो गावसोरबो इम्परटेन्स होदों जे गावनि डिपार्टमेन्टखौ एसे ग्र' खालामथों होननानै बिनि थाखाय आरो एटेन्डेन्सआबो ग्र' जागोन गासिनाबो स्टुडेन्टआ ओमफ्राय फरायनायाव टिचारफोराबो इम्परटेन्स होगोन स्टुडेन्टफोरखौ ओमफ्राय स्टुडेन्टफोराबो गावसोरबो गोसो नांगोनखि बेस्ट डिपार्टमेन्ट अफ द अवार्ड मोनगोन बिनि थाखाय। आंनि मुङा सनाक्षी मुसाहारि आङो सिमला बर' बाजारनिफ्राय फैनाय आङो B.Sc थार्ड सेम जुल'जि अनार्सनि फरायसा एबारनि इलेक्सनाव BH कलेजनि भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहासार जानो हादों। गोसोखौ आङो
जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेतु एबार जोङो फार्स्ट टाइम BS कलेजाव बर'फोरनिफ्राय GS देरहासार जानो मोन्दों बे माबा मोनसे दाङाबाजि बिब्दि एख' जानो मोनाखै मोजाङैनो मोजां गासिबो जोबजोबलांदों बेसेबां भट मोननाय भटआव आंनिया जाहैबाय अप'नेन्टआ नमिनेसनाव टिकायाखै बिनि थाखायनो आङो बाइपास देरहासार এইবিলাক মোৰ লগত আছে তো মোৰ ভাল লাগে আৰু এজ এ BHN আমি সদায় আগুৱাই যাম আৰু এইটোৱে মোৰ নামটো ক'ব নামটো দীপজ্যোতি ৰায় কোন ক্লাছত মই MA ফাৰ্ষ্ট চেম কেনে লাগিছে আপুনি বিৰাট ভাল লাগিছে আপোনাক কি ক'লোঁ মানে ভাল মানে ক'ব নোৱাৰোঁ কিমান ভাল লাগিছে কিন্তু ভাল লাগিছে আৰু যে আপুনি লোককেইটা কি ছাপোৰ্ট কৰিছে মই ছাপোৰ্টাৰ ক'ব গ'লে মানে হোষ্টেল আৰু BSLA তো এহঁতক দুইজনকে মানে কি ক'ম আৰু মই আজি তাতে কৈছোঁ থেংক ইউ চবকে কৈছোঁ কাৰণ মইতো আনকণ্টেষ্টত জিতছোঁ ভোটত জিতা নাই তো মানে তথাপিও থেংক ইউ কৈছোঁ কাৰণ ইহঁতে আছে যিহেতু আৰু আমি 3 দিন ইয়াতে আপোনাৰ কেম্পেইনিং কৰিছোঁ কেম্পেইনিং কৰোঁতে আমি 3 দিনে গোটেইবিলাক একেলগত আছোঁ তো মানে বিৰাট ভাল লাগিছে আৰু বস্তুটো এইখিনিয়ে माने लास्ट इयारनि इउनियन बडियाव आं एसे प्रेसिडेन्ट दंमोन ओमफ्राय बे कलेजावहाय जोंनि बर' हारिया बांद्राय एसे इम्पर्टेन्स मोनाखैमोन आरो लाइफआव बे हिस्ट्रियाव फार्स्ट टाइम जोंनि हारिनिफ्राय GS आं थांदों GS मोनदों देग्लाय देरहादों ओमफ्राय प्रेसिडेन्टआबो होननो थांबा आंल' सासेमोन आरो आगोल सासे बर' हारिनिफ्राय सासेल' दंमोन बे कलेज गायसननायनिफ्राय ओमफ्राय बेहाय सेकेन्ड आं जाहैबाय प्रेसिडेन्टआव ओमफ्राय एबारनिया थार्ड GS जाहैबाय बिदिनो जोंनि हारिखौ जौगानायनि थाखाय बे आउट अफ BTR बाबो माबाबाबो जोंनि हारिखौ जौगानो थाखाय नाजागासिनो ओमफ्राय जोंनियाव टटेल जोंनिया 500 to 550 नि गेजेराव स्टुडेन्टस दङ बेनि थाखाय बेयाव टटेल स्टुडेन्टआ जाहैबाय 3700फोर जानो हानाय बेनि थाखाय जोंनिया एलायन्सजों हस्टेला दं हस्टेलजों एलायन्स जाबाय जों इसोरजों मोजाङै मिलायना दं इसोरजों थानानै मोजां एलायन्सखौ देरहानो हादों ओमफ्राय जोंनिया एबारनिया GS केन्डिडेटआ हस्टेलनिफ्राय ओमफ्राय जोंनिया BSLA बड' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएसन होननाय ओमफ्राय बेनिफ्राय जोंनिया प्रेसिडेन्ट केन्डिडेटआ जाहैबाय ओमफ्राय गोजोननाय मोन्दों एबार जोंनि हारिनिफ्राय फार्स्ट टाइमनि थाखाय GS मोन्दों माबायदि पलिसिजों देरहानो हादों होनना फोरमायगोन पलिसि माने जोंनिया पलिसि होननो थांबा पलिसि माने जोंनिया BSLA बर' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएसननि बिदा फंबाय बिनानाव मोना बहुत नाजानायनि गेजेरजों इउनिटि मोनसेखौ जोङो लादों आरो हस्टेलनि इउनिटिया इउनिटिखा मोनसे हस्टेलाव जिहेतु हस्टेलाव गासैबो 80 जनानो जाखो बा बयज हस्टेलाव 80 जन थायो आरो गार्लस हस्टेलावबा एसे गोबां थायो बिसोरनि स्टुडेन्टफोरा न'आव थाङा इलेक्सन जाबाथाय थाखायो आरो जोंनि BSLAनिफ्राय जों हर सान नाजादों जेसे स्टुडेन्ट दङ बिसोरखौ लाबोनो नाजादों आरो मोनसे होनोबा जोंनिया एलायन्स हिसाबै जोङो NSYजों टाइप खालामदों नेसनेल स्टुडेन्ट मामोन नेसनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डियाजों माबा जोङो टाइप खालामनानै बिसोरखौबो जों सापर्ट होदों बिसोरबो जोंखौ सापर्ट होदों एलायन्स हिसाबै जोंनिया BSLA आरो हस्टेला मेन जादों बेयावनो जों बे पलिसिजोंनो आरो जोंनि एक्स बारग' स्टुडेन्टफोराबो गासैबो फायनानै नाजाफैदों आरो जोंनि फंबाय बिनानावमोनाबो हर सानसे खालामनानै नाजानायनि गेजेरजों जों बर'निफ्राय फार्स्ट टाइम GS मोननो थाखाय मोन्दों आरो दिनैनि बे फंबायबो होननो थाङो माने बेहाय जिहेतु जोङो बर' हारिनि होननानै जोंखौ एसे मान दिगदार मोनो जों आंबो मावनायाव एसे डिस्टार्ब मोन्दों लास्ट इयार ओमफ्राय बेयाव मावनायाव खस्थ' जायैनि थाखाय फंबायखौ होनदों आङो जुदि माबा मोनसे जुदि खस्थ' मोनोबा बा माबा मोनसे राहा मोनाबाथाय आंखौ नोङो पार्सनेलि कन्टेक्ट खालामबि ओमफ्राय जोंनिया एसे बर' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएसन दङ जिहेतु एस'सिएसन मोनसे दङ बेहाय फायनानै मोजाङै रायलायबाय सिनियरफोरा आदामोनजों थाबानो जाबाय मोजाङै रायलायबानो जाबाय बे मोनसे जोङो जिहेतु जोंनि टाइमाव जोङो बिदि सिनियरखौ रावबो मोनाखैमोन आंखौ जिहेतु आं देरहाबाय आंखौ एसे हारसिंनो आंखौ जि खालामनो होननानै हगारना होनाय बायदि जादों बिदि नङा देग्लाय जोङो दोङो जोंनि BSLAनिफ्राय दोङो सिनियरफोरा दोङो ओमफ्राय एसे प्रेसिडेन्ट आंबो लास्ट इयार थाबोबाय ओमफ्राय फंबायखौ होनो प्रब्लेम मोननाय गिनो गोनां गैया जों दं ओमफ्राय जों खौसेयैनो जोंनि BSLA दं